पुलिस जदि सेरम यामिखे आं दिनै बो मेडियान बिसकानो साव पुलिस जदि इमिडिएट अरेस्ट खालामिखे अब्रो आइनि ब्रो होयो अरेस्ट करिनाय आइनि ब्रो होयो अरेस्ट करिनाय एवं थाना लकाबो चौनो तालावाय खिमिनाय आं नासु जरा कावरियो काव दिनै आं सानि सापाव था टाइमबो आइनि स्पीचो आबो केन्दाव जत तताव सोशल मीडिया जुगबा नावनो सावना जे जामपुइनि मिजो कन्वेंशन नि सेक्रेटारि जायरेम थियामा बाय आं एग्रीमेंट खेमी ये जे वायरल खेमो फेसबुक रो अपलोड किए टाइम को आपनो तुये आं थानाओ आनंद बाजार ओसी नि अरो एफआईआर खेहा एफआईआर आपब्रो नि एगेंस्ट आइनि मुनो आइनि रेपुटेशन नो हम याखे नै बये आइनि खांनो सो नै बये जाति बायांनो नाइस्लेरिया नै बये ब्रां जे पॉलिसी खेमो आबो आं नाइस्लेओ आबदिमा ब्रो रावनि कैरेक्टर नो आबदिमा आकल नो आं नाइस्लेओ आबो ब्रो नो आं आइडेंटिफाई को खेहा आरो इफोन आं बिस्काव ताव आं सारिया सारिखे बुंखायनाय मामखे बुंले एरेसंनाय आं सियो आबो ब्रो दिनियो फवाइ खरां थाखे सुमुत्रै थायावनाय बुंनो आं स्निपाया ब्रो आइडेंटिफाई खेपाया थानाने ओसिनो साहा इमीडिएट अरेस्ट खेदी आइनि रेपुटेशन खराब खेनिये बुंजे प्लेन खेमो आबो टोटली फॉल्स आबो आं दिनाय खेओ माउमिखे आइनि नकली सिग्नेचर रिये जायरेम थियामा बाय आं एग्रीमेंट खेबी ब्रेके खेमिक्लाय एग्रीमेंट खेखेबा सील फटोनाय विटनेस फटो फिनाय आरो साले फटो फिनाय एग्रीमेंट बारि मान बा लेखा काखे बा बैखौ फेने काउये आमी बदिमा ब्रुराव त्रे केहानि चरित्रनो त्रे केहानि लीडरशिप नो बदनाम खेनिये बिनि रेपुटेशन नो बिनि खांनो साउनि हिये जे प्लान खेमो आबो कोनो दिन सक्सेस समया तावा ब्रां सियो बो जामपुई दामसरा कन्स्टिट्युएंसी 1 नंबर कन्स्टिट्युएंसी आउन अप्लाई नाय तिप्रामो थान अप्लाई नाय सिमन बये आबो क्रिमन बये ब्रा आउन दानान स्निया पॉलिसी बायखिये चिनि लुगोनो मिसगाइड खेनाय बये हमको बबरंजनले मिजु कन्वेंशन नि सेक्रेटारि दाइरेम थियामा बैसे चुक्ति खेलाय तमले जामपुइनो रीजनल काउंसिल स्नानै बये जामपुइनि मिजुरावनो रवा एमडीसी स्नानै बये आरे हिये ब्रां प्रचार खेतो फेसबुक रवा अपलोड किए बदिमा ब्रो नले बुआनै नाओ बदिमा ब्रो ले जातिनि दैफांनि चांया जातेर जान आं नाय दं ताओ आरो इनफा आं साउ ताकुम खुरो तिनियो सिसौ यामा बैलेट्रे केहानो साल बदिखेता सालायदि आं फो केहा जातिनि खिए तांसा फाइनि ब्रो नो आरो इनफा आं बासाव चौंगा सुखे अननाय खेमो क्रय बायखिए सामुं तां फाइमो मांबय आसु ब्रां चिन सत्रुहा आबलां बारिखेवाना मासु केमातो आमी बिस्काव बदिमा ब्रो रोचो आइडेंटिफाई मा केनाय पुलिस जदि सेरम यामिखे आं दिनै बो मेडियान बिस्कावनो साव पुलिस जदि इमीडिएट अरेस्ट खालामिखे बब्रो आइनि ब्रो होयो अरेस्ट करिनाय आइनि ब्रो होयो अरेस्ट करिनाय एवं थाना लकाबो चौनो तालावाय खिमिनाय आं नासु जरा कावरियो आमी बदिमा आकल प्रेमा ब्रो रो जों काहाम के तैया ब्रां चिनि जातिनि शत्रु जातिनि लीडर नो बुथाये बदिमा ब्रो नो दालाली बेबसा खेनेरो बदिमान नि आकल न जों नाइस्लेओ आमी जेब्रो फंथो बदिता खेलायदि त्रे क्या सामु काम तामनो नाइमे याके त्रे केहानि रेपुटेशन न खावनो सावनि नाइमो आबो मस्त चाया आंनाय आंबो ए आबो ब्रोहा जों आं सिहा बिनि पूरा बायोडाटा आंलाहा आबो ब्रो तिनियो छुमुत्रै थाया आं सि हामबाय